ब'डलेण्ड खौरांगिरि गौतमनि खुंगा 5थि 2 बोसोरारि जथुम्माया दिनै थुंगेबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव मोखुमानि सिङाव थानाय गसाइगाव गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय ब'डलेण्ड खौरांगिरि गौतमनि खुंगा 5थि 2 बोसोरारि जथुम्मा हाबाफारिया दिनै थुंगेबाय। दिनै जोबथा सानाव गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे मोनसे गेवलां मेलबो जानानै थाङो। बे गेवलां मेलाव गाहायालासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज सरगियारी, एमसिएलए माधव सेत्री, मिरु इउपिपिएल दलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारीजों लोगोसे आसाम बानि खौरां बिजोंनि गागि खौरांगिरि एबा नेहाथारि दिलीप चन्दन बिथांमोनहा बाहागो लायो। बिटिआरनि गोबां खौरांगिरिफोरनि बाहागो लानायजों दिनै ब'डलेण्ड खौरांगिरि गौतमनि 5थि 2 बोसोरारि जथुम्माया मेहेरगोनाङै थुंगियो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि थाखाय माखासे गोजोनथाव बिबुंथि होनायजों लोगोसे बिटिआरनि सिङाव थानाय मोनथामबो टल गेटआव खौरांगिरिफ्रा टल टेक्स होनांनाय नङा होननानै बुंथियो। लोगोसे हाबाफारि बायदियै थान्दै जथुम्मानि गेजेरजों ब'डलेण्ड खौरांगिरि गौतमनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफिननाय जायो। आफादनि गोदान आफादगिरि महरै गसाइगावनि अग्रुदत खौरां बिजोंनि खौरांगिरि शंकर चौधुरी आरो निउज लाइभनि खौरांगिरि रमेन दासखौ नेहाथारि आरो गासै सा 33 सोद्रोमाफोरखौ लानानै गोदान आफादखौ दानानै लाफुङो। জাৰ্নেলিষ্ট এছ'চিয়েশ্যনৰ গোসাইগাঁও হায়াৰ ছেকেণ্ডাৰী দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰে অনুষ্ঠিত হৈছে। মই বডলেণ্ড জাৰ্নেলিষ্ট এছ'চিয়েশ্যনৰ লগত যিসকল জড়িত আছে আমাৰ বডলেণ্ডৰ সকলো সাংবাদিক দাদাসকল, ভাইসকল, বাইদেউসকল, বন্ধুসকল সকলোলৈ মই ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ। আৰু আমাৰ নৱপ্ৰজন্ম যিসকল সাংবাদিক আহি আছে আৰু ছিনিয়ৰ যিসকল আমাৰ জাৰ্নেলিষ্ট আছে, একেলগে এই আয়োজন কৰা এই সভাত মই বিশ্বাস কৰিছোঁ যে বহুখিনি শিকিব লগা, জানিব লগা কথাবিলাক আমাৰ নৌপুৰাণী সাংবাদিকসকলে শিকিবলৈ পাব আৰু সমাজখন আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত, অঞ্চলটো আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত, দেশখন আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত আৰু আমাৰ অঞ্চলৰ ভাল বেয়া পৰিৱেশবিলাক ৰাইজৰ আগত দাঙি ধৰা বা চৰকাৰৰ ওচৰত দাঙি ধৰাত আপোনালোকে আৰু অধিক সফল হ'ব, মই সেইটো কামনা কৰিছোঁ। যোৱা বছৰ আমাৰ জাৰ্নেলিষ্ট এছ'চিয়েশ্যন আৰু বিটিআৰ চৰকাৰৰ লগত আলোচনা হোৱাতে কিছুমান বিষয়ৰ ওপৰত অলপ জোৰ দিয়া হৈছিলে। এই প্ৰত্যেকটো বিষয়টো মই লিপিবদ্ধ কৰি ৰাখিছোঁ আৰু এই অধিৱেশনৰ পিছতে জাৰ্নেলিষ্ট এছ'চিয়েশ্যনত লগত বহি পেলাই এই সমস্যাখিনি সমাধান কৰাৰ কাৰণে বিটিআৰ চৰকাৰে আমি দায়িত্ব ল'ম। সাংবাদিকৰ গাড়ীটো ফ্ৰী কৰিবলৈ কৈ দিম আৰু লগতে গেষ্ট হাউচত যিটো কথা কোৱা হৈছিলে যে আধা মানে ফিজত তাতে থকা বা খোৱাটো কৰিব লাগে, এই দুটা কাম মই সোনকালে কৰি দিম। ঠিক আছে, থেংক ইউ। ANM, GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरियाव डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM, GNM नार्सिं आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। अदालगुरि सहरनि ब्रह्मसेवा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, Nursing Assistant आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो।
लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कर्ट रड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन।